beli mana delegara lana, ini ilau ada, ang jadi sani dengan kabri pijung, hai saumin packing kalam ini lang ingredient ini, nih. Jungurum ni prem karena pui bay, ni jabai tongla college, jung kame buiyu, hostel nama bungu, yo, bejung tanah hostel bungu no, hostel mansi thagra, beo dungumun, dayu tanggun, amaya beo porai nu tayu be tonglayo, jeda amai ni rumo, je saha leng nu tanggun, saha, nih. Binu jabai, bionu jabai jungni natok Alayaron theater bionu jungu shooting tinai bejagan binu muya thangba ai pasu nai oi le pendela penfre piting sariali maba tokan dongo biong sariali ayo jungu tanggun piting sita piting thangba station wa thanga ngiri hah? Biting tangan biting maba moनसे lain biting थांबा ट्रेन स्टेशन मोनखायो आरो बिथिं फैदोंमोन जोङो मेन लामाया बेनोखा ओमफ्राय बिथिंबो थांजायो उदालगुरि शर्टकाट लामा बिथिंबो थांजायो जोङो मोनफैबाय नै दायो एसे रेस्ट खालामदों बेनिफ्राय आमाया थांबाय दखानाव मेथाइ लायनो थांदों ओमफ्राय आंबो मेथाइ लायनोसै नै बेयावनो थायो आमाइनि रुमा बे मानसिनि न' मालिकनि बिथिंबो दंखायो मानसि थाखायो कलेजनि आरो बिथिंबो दङ टंला कलेजाव जानाखि फरायनाय थायो जे बिथांमोना बेयाव दङ ओमफ्राय आरोबाव बेलेग बेलेग रुमबो दंखायो माने बे मालिकनि थानाया एसे रुमा बुरजानो नुदों आङो बिथिं लाइन दंखायो साहा लाबोबाय बिस्कुट जाजों दायो थांसै नै आमाया आमाया लिंहरबाय साहा लोंनो फैदो होननानै ओमफ्राय जोङो फैबाय साहाबो लोंबाय जे खस्थ' खालामनानै आमाया साहा फुदुंनो हाबाय थेंक इउ आमाय होनबाय नै आमाया दे आमाय गोजोननाय थाबाय थेंक इउ ओंखाम जाहैगोन बादा ओंखामा एकतासोआव जागोन नामा एकता बारतां लेट जागोन आरोना लेट जायो दा जुथा गाननायसै नै ओंखारना फैबाय बिथिं थांनांगौ आरोना आमाइनि थानाय रुमा नै बेयावहाय माने माबा बिदि ट्रेन लाखिनाय माबानो गैया आं बिराद गिनो गोनां आरोना मा समाव मा जागोन ओमफ्राय बेयाव धरना ना मा होदोंमोन होननानै खोनादोंमोन आरोना बेयाव बिदि होननांगौमोन नाथाय गैया नै गिलु बाल' नै सेन्टारा माया बेयासिम गिनो फैदोंमोन थांसै दे मोजाङै थांदे आमाय दे गाबोन टाइम मोनबा थांनोसै जागोन दे नै बेवहाय जों आरो खेबसे माबा मेथाइफोर जानो नागिरदों माने जानखि जोंसारा दा बिथाङा गगा मोनदों जे टेब्लेट जानो थाखाय मैयाबो माने ओंखामखौ जों जानोनो हायासै नालाय गोथां नामा जादोंमोन आरोना नै बिथाङा बिराद खस्थ' मोनदों मोनसेनिफ्राय फारसेथिंनिफ्राय फारसे जागासिनो दङ बिथिंबो प्रब्लेम मोनसेनिफ्राय मोनसे मानसिनि जिबनाव मा जायो बेखौ रावबो बुंनो हाया दिनै दङ गाबोन गैया बा सासेया हारसिं बिदि जानाय नङा दे Kuguni janisi kuguni re. Ne zada biko janane muli janin nanggun na biu. Tapi o ingkang mutam munjena. Munci no munce kota kuguni janisi. Skrip nanggus video banai खालामनो सेरना बिथिं खामायनोबो हायाखै जोङो बिथिं फैसायासो बांसिन खारबाय थादों
Rene saseya birat bijing nilai नै आरो सासेथिं ओमफ्राय नै दायो आरोबाव आलु सप दाउदै हाहा wah गोजोनलायनो दिनैसो जादोंलै आं मालायनि बाखिबाबो आंनो बाखि दोनथारा मा संख्रि थेमाया होइलाय सिन्दा बि এই সংখ্যা কম নেই मैया हगारदोंमोन मोनसे अ आलु सपा ओरैबायदि गोथाव मोनदोंना बेवहाय बेनिफ्राय जेराव माने हाबो जानो गोथाव मोनबानो थिग जायो मानसिफोरा फैसाखौनो साफा खालामना लायो बेनिफ्राय गैला आंनियाव थाइसेबो गैया नै बिथाङासो होदों फैसाया दाबो नै आलु सपा मोननायाव जाखानांगौ बेसे लानाय हख्लिया मैया उनाव सरायलिदो बेयाव बेसे लानायमोन हख्लिया বাইদেউ सबसे सही आलू सबसे ভাল লাগিছে আপুনি বনোৱাটো নিমখ দিছিল मस्ला तो नुतो मस्ला কোনটো ইয়াত দিয়াটো sahi goro mosla ha sahi dayu taunu fuybai delegara ni tingna belemuna delegara lanu ni fuilau ada ya ang di sali nu kabri pijun delegara lanu आरो मोनसे बेलेग दखानाव फैलायबाय नै बैथिं नायगासिनो दङ बिथांमोना बेवहाय चावमिन पेकिं खालामनानै लांनो नागिरदों नै रेड बुल सोलोंदों आङो नै खामानियाबो जाबाय ओंखाम जानोसो दायो ओंखामखौ लाबाय बयलार बेदर दङ दिनै बयलारजों मा बनायदों खुमब्रा खुमब्रा नै रानदोनि आदा जे बिथांमोना दिनै बयलारजों खुमब्रा बनायदों आलु ओमफ्राय लाइ पाता चाटनि नै बिथाङा बनायदों बिथिंबो जागासिनो ओमफ्राय नै फैलाव आदा बिथिं दङ बिक्रम दा बै जोंना पाइलट गसंनानै जानाया बासनि गारि ड्राइभार ओंखाम जाखांबाय बेनिफ्राय नै आदा मोनना एसे खामानि मावदों मा खामानि मावदों जों माबा खालामदोंमोन मा होनो मुंख्लं खाम्फा माने मेम'रियेल माबा थायोना मानसिफोरा थैबा जेरै मोनसे माबा बानायनानै दोननो बेनो आरो बेयो माने बनायनाय जायाखैमोन ना दिनैसो बानायदों गोदान दा बानायखांबाय जाहैनोसै गगा मोनदोंना गगा मोनदों गुजुनाय जादों थान्दा खामानि मावदोंना ओमफ्राय कालारबो फुनबाय बिसोर नै गोदान कालारबो फुनदों न कालार फुनदों नै आरो रिपेयारिं खालामबाय बिसोर कालार माथिं मुंख्लं खाम्फायालाय हरु नै बेयो मुंख्लं खाम्फा बेयाव कालार फुनगोन नामा कालार फुनगोन जाय खाम जाखांनानै जाखाबाय मुंख्लं खाम्फा गौतमनिब्रा बियो गौतमनि देनसुग्रानि बे माहाव थायो गुफुर दाफायाव गाबोननि बियो जाबाय बिसोर बेयावनो थादों नोंसोर बेयावनो थादों न बेयावनो थादों मुंख्लं खाम्फा नै आरो एसे गुल' खालामना ला दुइन एक्सट्रा आं उन्दुनानै आंनि दखानसो बानायनो नागिरदोंमोन नङा एक्सट्रा माबा एसे फिसा हिबनाय थेलेबले भि बाक्सा मोनसे बैफोर बायदिसिना सोनानै दोननो दावराव उन्दुथारगोन आं
Sudah, sudah income saya kini dah income jalan lain ni. Ayo, kalar pun gun nahi sarniyo. Oh, betul kalah. Jungna rumah benu, ompre ni biting nu pendela, biau nu income janaya. Ni biau thade jungu, boy muncul thadung biau bu dongo manse, biau bu dong kayu. Ni. तेरे बिना तेरे बिना तेरे Rumono jalanane buibai tadi ke khangau je makeup logai na buibai angha kinai jawai le guys mo mama jayu kinai jadu labo arbau muna thangnane saha alu sop pudi aro bedor ni sike jana buibai mobile sa dia mun sai video khalam jaya sian mobile sa na galakmur Jumni rumah irat power line na, reyang video hai, eka bolau, mobile tu charge nane, galang dulu, jumni bal pos thanglang dulu. Di ini sudah dekini tablet apa yang tablet jangan ni, tablet aja power mundama, madiba nang baik hadeng tablet tu jangan nane, darah ini semua kini asup kuju munang mazagun, atau kalau baik hanai semua kini karba mana kui lalu sesli ini hongkah lagi dan sih kalau guna masuk aja ni buat, nih kita guna delay kasino, biar kajol isi logai sih bertari sih pun sih, tapi dasman ki mengkangau, aku logai nak kui bayang di jabai na, angkai sih guru nunggu guru buni bibar, jadi guru buni bibar. Anak udah salah nih, ada sana ya, harus sebenarnya baru itu shop jabai, jauh di shop, benar yang bayar itu shop benar, harus beli harus cash dia berbeza juga. Ustad Jabai nih online dini musanaya gurbuni bibarau online. Aru kinung karbai masaku sama buat tinggal Faks itu bikin ujung naik kai nu akhirnya aku cing ya Bhagwan masaku ya kai bono nu sotona laba yang nu akhirnya lah maku Faks aja ujung nala dengna kinung karbai kinyane tangni si damdum natika jubakoi angnya isi gubo dong kai kini isi angu kinu hadeng nu ngapla tu haya gemono dapinyu ya Bhagwan be kepsiku kinyane Omthana laki nang sigun aru tanai nungla kina pui bai thamdum pui nani dari kulo kainan laba ka dose uno ana ongkar na jasigun he Bhagwan manu piti jasu angati ne jene tine barlang tu he Bhagwan bekep sini pre ongkar na he Bhagwan jene barlang tu angnia Alia dia cuma somani dari sini kan sih dia kau ni maksud mengulang ni udah itu sangranci berbagi Setiap sahabat kena ni musab lana, mana ni jana haya. Ningsal bagi kita pun nak capai tanah hanai, kuda budu ya. Anak pernah turun budu kan. Ini sini musan turun sahabat, berkono mau sahabat. Angku nasi ngap nak capai tanah haya nak. Sahabat deh sahabat, puru budu kalam bertanang lah. Angku study kalam ni, exam tak sih kena ha. Puru budu jana itu kundi kau ningsal sengkan sandua. Semenjak ini mana jana? Ninggi mesti kau barai ke sana. Bini kaya, ekor semua ni juga bagi sana. Kesini kita mau juga. Go!
Nung ko din ba din anak ko na sige ko ba yung siya? Gusto na ba na